गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। थांनाय 19 एप्रिल खालि मिथिंगायारि जाब्रबथायजों चिरां जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब जायगाफोराव गोबां नखरफोरनि न'-बां आरो धोन सम्फथिफोरा गोबां खहा जालाङो। बेखौ नोजोर लाखिनानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गावनि 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय गासै प्राइमारिनि बेन्दोंआव थानाय गामिफोरनि गासै 500निबो बारा नखरफोरनो त्रिपाल गांफा गांफा अनसुंथाइ महरै राननानै होयो। बेनिनो मैया गिबि खेब महरै आस्राबारि प्राइमारिनि बेन्दोंआव थानाय गासै 143 नखरफोरनो त्रिपाल प्लास्टिक गांफा गांफा गथायना होदों। बे हाबाफारियावनो इएम रनजित बसुमतारीनि पिएस प्रनय बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाजों लोगोसे दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। मिथिंगायारि जाब्रबथायजों सिलिंखार खालामजानाय माखासे गोरिब दुखुथिया नखरनि सोद्रोमा एबा मुलाम्फागिरिफोरा त्रिपाल प्लास्टिक मोननायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों। दानि एबसुआ बै समनि एबसु नङा, बे बाथ्राखौ बुंदों प्रमिला रानी ब्रह्मआ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव जि एबसु दङमोन, बियो बर' रायजो राजाफोरनि बिख्लोनिमोन। बियो मोनसे आफादमोन जायनाखि बर' हारिखौ गायसननायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों प्रमिला रानी ब्रह्मआ जयैनो खामानि मावबोदोंमोन। बेनिखायनो दिनैनि एबसुआ बर' हारिखौ गायसननायाव माबायदि खामानि मावदोंमोन होननानै खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव प्रमिला रानी ब्रह्मआ फिननाय होदोंदि दानि एबसुआ बै समनि एबसु नङा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला दंमोन अब्ला बै समनि एबसुआ रायजो राजानि बिख्लोनि मोनसे आफादमोन होननानै बुंथियो। लोगोसे बुंथिबावदोंदि बै समनि एबसुआ बड'लेण्ड नांगौ होननानै गमामायैनो सोमावसारदोंमोन आरो मोननाय मोनैखौ लानानै हिसाब गैयामोन। खालि बर' हारिनि मोनथायनि थाखाय बै समनि एबसुआ ओंखारबोदोंमोन। नाथाय दिनैनि एबसुआ मोननाय मोनैजोंसो हिसाब आरो दिनैनि एबसुआ राजखान्थि लोब्बा दं होननानै बुंथियो प्रमिला रानी ब्रह्मआ आरो बुंथिबावोदि दिनैनि एबसुआ थार लामाजों फैफिनोबा रायजो राजानि थाखाय गाहाम जागोन। मानोना एबसुखौ माहारियारि आफाद होननानै बयबो सानो आरो एबसुनिफ्राय गोबां आसा खालामो। बेनिखायनो रायजो राजानि सार्थआव मोजां गाज्रिखौ बिजिरनानै बुंनांगौ होननानै बुंथिदों बिथाङा। गुबुन फारसेथिं राजखान्थिनि बेलायाव बिथाङा बुंथियोदि दिनैनि दिनावबो रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिखौ एंगाराखै, जायखौ नुनानै बोलो मोनदों आरो जायनाखि प्रमद बर'नि सरकारा सोलायनायनि मुङाव थगायदों। नखर नखर साख्रि होगोन होननानै मार्कशीटखौबो बिदोंमोन। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होगोन होननानै बुंदोंमोन आरो हराव थांनानै रां रानदोंमोन। बेखौ नुनानै सानस'नो हायैयाव रायजो राजाफ्रा दसेनि थाखाय थगायजादोंमोन। नाथाय बिथांमोना दा मिथिबाय हाग्रामा महिलारिनि समाव खैफोदनि समाव गरसे गरनैबाबो रांनि मदद मोननो हादोंमोन आरो दिनैनि समाव खैफोदनि समाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा नायफिननो सम गैया। बेखौ रायजो राजाफ्रा मिथिबाय होननानै बुंथियो प्रमिला रानी ब्रह्मआ। इउपिपिएल दोलोनि देद' आरो गलदं मुंनि सानै सुबुङा श्रीरामपुराव सोलिनाय सिन्डिकेटआव आखाइ दं होननानै हाग्रामा महिलारिया अजद होबोबाय थानायनि गेजेरावनो देद' आरो गलदंनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया अजद होनाय रावा नंखाय होननानै बुंथिदों देद' आरो गलदंआ। आरो उननि समाव श्रीरामपुराव रां खांनायनि अजद होबावोबा थांनाय बिपिएफ सरकारनि समाव क'क्राझार आरो गसाइगावनिफ्राय सोर सोर रां खाङोमोन गासैबो खोथाखौनो बुंफ्रुनानै होजोबगोन। मानोना थाखो 9 निफ्रायनो 15 बोसोर बिपिएफजों दङमोन। बेनिखायनो बिपिएफ सरकारनि समाव जानाय सिन्डिकेटनि गासै खोथाखौ मिथिगौ होननानै फोरमायथियो देद'आ आरो बुंथिबावोदि बिपिएफनि समाव गसाइगावआव गंसे हटेला दादागिरि हटेल मुं मोनदोंमोन। मानोना बिपिएफनि समाव लावथि लानानै आरो गारि सालायग्राफोरखौ बुनानै कालेक्सन खालामबोदोंमोन होननानै फोरमायथियो देद'आ आरो देद'आ बुंथिबावोदि थांनाय 15 बोसोराव बिपिएफ दोलोजोंनो दंमोन, बिनि उनावसो इउपिपिएलआव हाबदों। बेखौ लानानै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा फोथायनो हायाखैमोन, बिपिएफजोंनो दंखायो सानोमोन। नाथाय हाग्रामा महिलारिनि अजद होनायजों इउपिपिएलजों खाथिसिन सोमोन्दोसो जाहोदों होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि इउपिपिएलआव हाबदोंब्लाबो प्रमद बर'आ दिनैसिमबो सिनाया
लोगोसे लोगोबो मोनाखै आरो फन नाम्बारबो गैया होननानै फोरमायथियो डेड'आ। डेड'नि अनगायैबो सिन्डिकेट खालामनायनि अजद होनायनि हेंथायै गल्डंआबो खौरांगिरि मेल खुङो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों श्रीरामपुराव रां खाङो होननानै बुंथिनायनि हेंथायै हाग्रामा महिलारिनि हेंथा गसाइगाव थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानै फोरमायथियो आरो सिन्डिकेट खालामदों होननानै जि अजद होदों बिनि सायाव फोरमान होनो थाखायबो हाग्रामा महिलारिखौ गोख्रों रावजों बुंथियो गल्डंआ। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।